Hey guys, welcome to Bodo Study Channel. नोंथांमोना दासिमबो जुदि आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै गिबियावनो साबस्क्राइब खालामनानै ला जाहाथे आं गोदान भिडिअ होनाय लोगो नोंथांमोना नुनो मोनो आरो लोगोसे गासैबो जबनि सोमोन्दै नोंथांमोना मिन्थिनो मोनो। बाथ्राया जाहैबाय मोनसे मोजां खौरां बेयो refund of examination fee and correction of bank account details मा होनदों RRB Group D नि 2018 मायथाइयाव जाय बिथांमोना आनजाद होदोंमोन आरो फेल जानायफोरा मा मोनफिनगोन फर्म फिलआप खालामनायाव जों बेसेबां होदोंमोन 250 रां खरै होदोंमोन बे 250 निफ्राय जों मा मोनफिनगोन 240 रां गुरायनानै मोनफिनगोन सोरबा मा 240 रांखौ मोनबायबो जानो हानाय आरो माखासे जाहोननि थाखाय बे रांखौ सोरबा मोनाखैबो जाहैबाय बेनि जाहोनफोरा जाहैबाय नैबेहाय लिरदों जाहोनफोरा जाबाय इनकारेक्ट ए आव दङ incorrect bank details furnished by candidate such as incorrect account number मा होनदों माखासे incorrect bank account number होनायनि थाखाय जादों आरो IFSC code होनायनिफ्राय जादों ओमफ्राय customer ID नि फिलआप खालामनाया मा जादों मोनसे जायगायावनो जाबाय थादों बेनि उनाव मा होनदों जेरै नेट केपआव फिलआप खालामनायफोरा गावबागावनि बेंकनि आइडिखौनो होदोंमोन जाहाथे बिसोर फिसखौ रिफान्ड खालामनायाव गावसोरनि एकाउन्टआव हाबथों होननानै नेट केफे एबा सार्भारफोरनिया बिसोरनि सेम एकाउन्टआव मा जादों मोनसेल' फैसा फैगोन सासे मानसिनाल' हाबफैगोन बेनि उनाव गासैबो मानसिनो हाबफैनाय नङा बेनि थाखायनो हाबाखै जाहैबाय जाहोना बेनि उनाव मा होनदों एकाउन्ट नाम्बार प्रभाइडेड बाय केन्डिडेट मा होनदों एकाउन्ट नाम्बारा बे केन्डिडेटनि नङामोन जानो हानाय बेनि नङामोन बेफोरनि थाखाय बे रांखौ गुरायनानै मोनफिनाखै बेसेबां 240 रांखौ गुरायनानै मोनाखै गभर्नमेन्टआ लादों बेसेबां 10 थाखा खरै लादों बे जोंना एसटिफोरनि थाखाय दा बाथ्राया जाहैबाय नैबेखौ जोंना जोङो अनलाइन खालामफिननांगोन बेखौ जोङो गावबागावनि बेंक डिटेल्सफोरखौ कारेक्ट खालामनानै होनांफिनगोन बे आपडेट बेंक एकाउन्ट लिंकआ मालानिफ्राय जागोन गाबोननिफ्राय बेसेबां 6 रिंगानिफ्राय जागोन बियो गाबोन 22 मार्चनिफ्राय बियो 28 मार्चसिम थागोन बेखौ जोङो मा खालामनांगोन गावबागावनि मबाइलजोंनो बेखौ मा खालामनो हागोन एप्लाइ खालामनो हागोन बेहाय मा होनांगोन केन्डिडेटआ गावनि एकाउन्ट नाम्बार्सखौ कारेक्ट होनांगोन आरो IFSC क'डखौ कारेक्ट होनांगोन बेंक एकाउन्ट नाम्बारफोरखौ मोजाङै नायना होनांगोन खनसे लिरखांनानै मा खालामनांगोन खनसे मोजां खेबसे फिलिं खालामनायखौ नायबावनांगोन बोरै फिलआप खालामदों बेनि उनाव मा खालामनांगोन बेंक एकाउन्टआ कारेक्टबाथाय मा खालामनो साबमिट खालामना हो आरो बे जुदि नोंनि बेंक एकाउन्टआ इनकारेक्टमोन बेखौ साबमिट खालामनानै होबाय अब्लाना बेखौ मा जानाय नंला नोङो 240 रांखौ गुरायनानै मोनफिननाय नङा दा बे जाहैबाय अफिशियेल नटिफिकेशन बेखौ बेसेबां 19 आव होदोंमोन आं भिडिअखौ होनो होनना सानबाय थादोंमोन नाथाय होनाय जायाखै माखासे जाहोननि थाखाय आं सानदोंमोन डाइरेक्ट खेबसेनो बोरै अनलाइन एप्लाइ खालामनांगौ बेखौ आं होनो होननानै सानदोंमोन दा नोंथांमोना आंखौ थगायदो सानदोंबा मा खालाम अफिशियेल वेबसाइटआव नायनो हागोन नायनोसै जोङो अफिशियेल वेबसाइटआव होदोंना होमाराखै नोंथांमोना जिखि जाया ब्राउजाराव थां आं क्रोम ब्राउजाराव थांबाय बेनि उनाव मा लिरनानै rrbguwahati.gov.in आव थांनानै सार्च खालाम अब्लाना मा मोनगोन दानिया आं सार्च खालामबाय बेबायदि मोनसे लिंक फैगोन नैबेखौ नाय CEN 02/2018 level 1 post refund of examination fees and correction of bank account details मा होनदों बेहाय माखासे बेंक एकाउन्ट डिटेल्सफोरा रं जादोंमोनबा बेहाय मा खालामनांगोन डिटेल्सफोरखौ नोङो गोदानै मा खालामनो हागोन कारेक्सन खालामनो हागोन 240 रांखौ मोनफिननो हागोन जाहोना जाबाय माब्लानिफ्राय स्टार्ट जागोन बेयो गाबोननिफ्राय 22 मार्चनिफ्राय बेसेबां 28 मार्चसिम समा जागोन बेसेबां मोनाबिलिनि 6 रिंगानिफ्राय स्टार्ट जागोन बोरै एप्लाइ खालामनांगौ आं गाबोन मोनसे भिडिअ बानायगोन नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला अब्लाना बोरै फिलआप खालामनांगौ बोरै कारेक्सन खालामनांगौ बेखौ नोंथांमोना नुनो मोनगोन थेंक्स फर वाचिं